डिविजन दङ परबतजरा साब डिविजननि दङ एज ए होल क'क्राझार सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै बावहाय बरायनाय हाबाफारिखौ लादों जों दोलोनि गेजेराव रायलायगोन बेखौ उनावहाय खारन बेफोर कमिउनिटिखौ इउसिसिनि आन्दाराव लाबोनाय नङा इउसिसि आयेना बिथां बे हारिफोरनि सायाव सोलिनाय नङा जेनेरेल भाबै पास जायोब्ला बेयावहाय ट्राइबेल हिसाबै इम्पेक्ट जाया बे जिनिसखौ जों बुंनो थाखाय जोंहा गोब्राब हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय दिनैनि फुंबिलिनि बयनिबो गोजोननाय जासिहरनाय जाबाय रायजोफोर आं दिनैहाय भिडिअ लानानै फैनाय जादों मैयानि मान बावजानाय माखासे लाइमोन फरायसाफोरनि सायावहाय रिन्जय बर'आ मा फोरमायखो बिनि सायावहाय नोंथांमोना ससे खोनासंनानै लाग्रो नैथियावहाय रुबिराम नार्जारी सारा इउसिसिनि बेलायावहाय मा बाथ्रा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै ला थामथियावहाय फानिराम ब्रह्म आदैया इउसिसिनि कुइसन सोंनायाव मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन आरो जोबनायावहाय बनसुनि बनजित मनजिल बिथाङा मा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंनानै ला दानिया फै रायजोफोर रिन्जय बर'आ मा बुंदों नोंथांमोना ससे खोनासंग्रोदो सिङाव थानाय स्टुडेन्टफोरनि फेलिसिटेसन मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि 2026 आव क'क्राझार जिल्लानिफ्राय जायफोरा माने टप 10 मोननो हाबाय जिल्लानि टप 10 आरो बे दा बे स्टुडेन्टफोरखौ लानानै दिनैहाय साफायाव 20,000 केश एवार्ड होनाय जादों आरो लोगोसे साइटेसन लेटार बिथांमोननो होदों कलेजनि स्कुलनि प्रिन्सिपाल हेडमास्टार लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बे हाबाफारियाव लेंना लाबोनानै बरायनाय जादों हाग्रामा महिलारि सारा जोंनि स्टुडेन्टफोरखौ लानानै गोबां सिमां नुदों सोलोंथाइ बिथिङाव बिथाङा गोबां खामानि मावनो नागिरदों जाहाथे जोंनि स्टुडेन्टफ्रा माने आवगायलांनानै सानसे समाव जाहाथे डक्टर जानानै फैनो हायो बिथांमोना जाहाथे इन्जिनियार IIT IAS IPS गोबां माने गेदेर थाखोनि माने डिग्री लानानै बिथांमोना जाहाथे जोंनिफ्राय साफा मानसि मोजां सिटिजेन गुड सिटिजेन हिसाबै जाहाथे बिथांमोना गावबा गावनि केरियारखौ दाफुंनो हायो बेखौ माने एनकारेज खालामनो थाखाय हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव दिनै BJPनि हेफाजाबाव जोङो सासे स्टुडेन्टआव 20,000 थाखा होनानै बरायनाय जादों आरो खिन्थु गभर्नमेन्ट हिसाबै फैगौ सप्तानि गेजेराव बेखौ बरायनो थाखाय डिसिसन लादों तारिखआ दाबो फाइनाल जायाखै गभर्नमेन्ट हिसाबै जोंनि सरकारा माने टप 10 मोननाय BTCनिफ्राय जाय टप 10 मोननाय स्टुडेन्ट बिसोरखौ साफायाव माने 5 लाख थाखा होनो थाखाय बियो फाइनाल जाबाय डिसिसन जाबाय आरो जायफोर ML साबजेक्टआव बयनिख्रुइ हाइस्ट नाम्बार मोननाय स्टुडेन्टफोर बर' ML जानो हागौ एसामिस ML जानो हागौ हिन्दी जानो हागौ बा बेंगलि ML जानो हागौ बिथांमोननो साफायाव 3 लाख थाखा होनानै बरायनाय जागोन आरो बियो माने हाग्रामा महिलारि सारनि मोनसे माने सिमांमोन जोंनि स्टुडेन्टफ्रा जाहाथे माने गोजौ थाखोनि डिग्री लानानै फरायनायाव जाहाथे हेफाजाब जायो हाग्रामा सारा सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनो थाखाय बेबायदि एजेन्डा लागासिनो दङ आरोखि 2026 मायथाइनि फरायसाफोरनि टप 10 मोननाय ML साबजेक्टआवहाय टप 10 मोननाय आरो जायफ्रा गावबागावनि बिमा रावावहाय टप 10 मोननाय आरो 12 क्लासनि जायफ्रा टप 10 मोननाय बिथांमोननि थाखाय मैयानि समावहाय मान बावबाय आं सानदोंमोन मैयानो 3 लाख रांखौहाय होगोन नामा होननानैहाय 5 लाख रांखौहाय होगोन नामा होननानै नाथाय जों नुनो मोनाखै मैया होआखै नाथाय रिन्जय बर'आ फोरमायनानै होबाय दे बिथांमोना एसे उननि समावहाय गभर्नमेन्ट रुल्स मथे बेखौहाय अलरेडि माने रेडि खालामखानानै दोननाय जाबाय होननानै बुंदों दा होनोल' नांसिगौ होनदों माब्ला होयो बिनि दिन थारिख खोन्थाथ'नाय जायाखै होयोब्ला जोङो नुनो मोनसिगोन रायजोफोर जेखिजा मैयानि समाव जे 102 फरायसाफोरनोहाय जे 20,000 करि सासेयाव राननानै होबाय बिथांमोननि थाखाय आङो गोजोननाय बावहरनाय जाबाय रायजोफोर आङो मोजांखौ मोजां बुंगोन गाज्रिखौ गाज्रि बुंखागोन आं बेबायदि खामानि मावनायखौ आंबो मोजां मोनो नाथाय बेजों लोगोसे जोंनि बर'फोरनि गेजेराव फरायनाया दे माबायदि अबस्था जानो थांगासिनो बेखौहाय जोङो नोंबो आरो बयबो नुगासिनो दङ आरो बिनिनो गेजेरावहाय मैयानि समावहाय क'क्राझारनि भाइस चेन्सेलरआ मा खोथा बुंदोंमोन नोंथांमोना खोनाखादों दा बिथाङा बुंदों दे थाखो 9नि जे मेथ्स नैबे मेथ्स बिजाबखौहाय जुदि इंलिश बानायनानै होयोब्ला बेयाव गोहोम गोग्लैनाय नङा होननानै बुंदों माब्रै बुंखो गोहोम गोग्लैनाय नङा होननानै रायजोफोर क्लास 1 निफ्राय जुदि इंलिशखौ फरायदोंमोनब्ला
बे मेथ्सखौबो जुदि क्लास 1 निफ्राय मोनदोंमोनब्ला साइन्सखौबो अब्ला बे समावहाय गोहोम गोग्लैया जानो हागौमोन ना गोहोम गोग्लैखायो मानोना फरायसाफोरनि थाखाय बियो जेंना जाखायोखा मेथ्सआ जुदि जायाब्लाबो साइन्सआ जायो रायजोफोर मिथिबाय दा साइन्सआ बेयावहाय जेंना सोमजिखायोखा फरायसाफोरनि थाखाय बिसोरो बर' रावजोंहाय बिमानि रावजोंहाय फरायै जुदि क्लास 9 आवसो जुदि बिथांमोना इंलिश मोनहैयोब्ला अब्ला माब्रै गोहोम गोग्लैया जानांगौ जाखो हो सोरबाया वर्ड्सखौनो बुजियाब्ला अब्ला माब्रै गोहोम गोग्लैया जाखो माब्रै लिरनो हानो अब्लालाय दिनै भाइस चेन्सेलराबो हाग्रामा महिलारि बिपिएफ सरकारनि हेंथा बाथ्रा बुंनो हाया मानोना बिथाङा संख्रि जागासिनो दङ बिपिएफ पार्टिनिफ्रायनो बेनिखायनो बे हेंथा बुंनो हाया मिथिबाय दा रायजोफोर दा बे समावहाय रायजोफोर रबिराम नार्जारी सारा मा बुंदों नोंथांमोना खोनासंग्रोदो दानिया सिबिला माबायावसो माने एबारनि सेसनाव फैगौ 27 तारिखआव इउसिसि बिला प्लेस जागोन डिसकासन जागोन दासिम मुख्यमन्त्री बिथाङा जेखौ बुंबाय थादों जे ट्राइबेल बा माने बर' मानसिफोरनि थाखाय बे इउसिसिआ कभार जानाय नङा इउसिसिनि बाहेरायाव जोंनि बर' बा ट्राइबेल मानसिखौ लाखिगोन मुख्यमन्त्री बिथाङा दासिम फोरमायबाय थादों आरो दा माबायदि बिलखौ प्लेस खालामनो नागिरदों जों बेखौ नायग्रोनांगोन दा खिन्थु जोंहा मोनसे फोथायनाय दं जिहेतु मुख्यमन्त्रिया मोनसे बिराद मोजां मेसेजखौ होबाय जे बे बिलनि दारैहाय माने ट्राइबेल जनगोष्ठी बर'खौ लाफानानै जेसेबां दं रावहाबो एफेक्ट जानाय नङा खारन बेफोर कमिउनिटिखौ इउसिसिनि आन्दाराव लाबोनाय नङा इउसिसि आयेना बिथां बे हारिफोरनि सायाव सोलिनाय नङा लागु जानाय नङा इउसिसिनि बागै रबिराम नार्जारी सारा फोरमायबाय इउसिसिखौहाय बिथांमोना आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि सायावसो आसा खालामनानै थानाय जोङो नुनो मोनबाय रायजोफोर दा भारत सरकारा मा खालामनो नागिरदों डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि गेजेरजोंहाय ट्राइबेलफोरखौहाय मा खामानि मावनो नागिरदों बेखौहाय रबिराम नार्जारी सारा आन्दाजखौनो मोनाखिसै मानो आन्दाज मोनो जुदि हेंथा बाथ्रा बुङोब्लानो बिपिएफनि सीएमआ बिथांखौहाय खेंसालिया नोजोरजों नायगोन बिथांमोना बिबानाव मोननाय नङा बिथांमोना फैसा खामायनो हानाय नङा नै बिनि थाखायनो बिथांमोना बिनि उल्था बाथ्रा माब्लाबाबो बुंनो हानाय नङा रायजोफोर आरोबाव खोनासंबावदो सासे इंलिश टकिं इंलिश मेन एमएलए आ मा बुंदों ट्राइबेल बर' एबा ट्राइबेल जों दोलोनि गेजेराव रायलायगोन बेखौ उनावहाय ला जेबो उत्तरानो गैया जों बेखौहाय नायगोन यानिखि आंनि नोजोरावहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय इउसिसि खौहाय होबथानो हानाय एमएलए एमसिएलए रावबो गैया रावबो सानाखै दे बिपिएफ पार्टिनि एमएलए आरो दैदेनगिरि लिडार्सफ्रा इउसिसि खौहाय जानाङा होननानैहाय बिथांमोना जानांगौ होननानै सानगासिनो दङ आंनि नोजोराव दै रायजोफोर बिथांमोना गोसोआव मा सानदों आं बेखौ मिथिया नाथाय बिथांमोननि साननाय मथेब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजोंहाय मा होनो फुटबल बायदि फिदिंजानाय जोङो नुजेनबायानो रायजोफोर दाननो हाया बिसोरो आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनि खोथाखौ बिपिएफ पार्टिया दाननो हाया माबोरै दाननो हानोब्रा बिथांमोना बायजानायखा साफा बायजानायखा बिथांमोना इभिएम मेसिनजोंहाय बायजानाय माबोरै हेंथा बाथ्रा बुंनो हानो हा रायजोफोर बेखायनो आं नुदों बिपिएफ पार्टियावहाय रावबो इउसिसि खौहाय होबथाग्रा गैया बे समाव खोनासंदो बनसुनि बनजित मनजिला मा बुंदों बेखौ आं मैयाबो हगारनानै होखादों दा बिथांमोना होनदों जिहेतु ट्राइबेलफोरनि माखासे समस्या जोबनाय माने एफेक्ट जानाय नङा नाथाय जेब्ला बियो एस ए नेशन मोनसे आयेनजों पास जायोब्ला एस ए नेशन देश हिसाबै मोनसे संबिधानाव माने जेनेरेल भाबै पास जायोब्ला बेवहाय ट्राइबेल हिसाबै इम्पेक्ट जाया बे जिनिसखौ जों बुंनो थाखाय जोंहा हेंथा खालामदों बनसुनि बनजित मनजिलमोना इउसिसि खौ हेंथा खालामदों मानोना बिथांमोना बुजिबाय इउसिसिआ मा बेसाद नोंथांमोना सावगारिखौ नुगासिनो दंखायो दा इउसिसिआ मा बेसाद बे इउसिसिआ मोनब्रैल' रुल्स नङा आयेना मोनब्रैल' नङा
हिसाब गैयै नोंथांमोना नायला मोनगोन बे UCC आवहाय मा दङ मिथिबायना A to Z नासयनायनि बे UCC आव दङ बेयो जोंनि गोथार शास्त्रआवबो लिरनाय दंखायो नासयनायनि सोमोन्दै गोथार शास्त्रआव लिरनाय दंखायो बेयो जाखानांगौखा आरो जाखागोनखा बेखौहाय रेडि खालामनानै दोनजोबखानायखा दा बेनिखायनो BPF सरकाराबो बेखौहाय हमथाया नोंथांमोना नाय नैबे मे दाननिनो 27 अक्ट' खालार खालि बे UCC खौहाय बिल पास खालामनोहाय बिधान सभा एसेम्ब्लियावहाय माने आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा थिसनगोन रायजोफोर नोंथांमोना नाय रावबो बादा होग्रा थानाय नङा बेयावहाय जों नुगासिनो दंखायो बर'नि दैदेनगिरि लिडारफ्रा रावबो अपोज खालामाखै रावबो हेंथा होनाय नुवाखै आरो बर'नि गोरों इउटुबार्सफ्राबो जेबो खुगा बेखेवाखै UCC नि सायावहाय नाथाय समा फैगासिनो दङ 27 मे माब्ला जायो नोंथांमोना नायनानै ला 27 मे माब्ला बेलाय वेडनेसडे बुधबार खालि आसाम आयेन आफादनि 16थि एसेम्ब्लिया बेयाव सावरायलायगोन बे सावरायनायावनो UCC खौबो पास खालामनायनि थाखाय बिथांमोना मानो आवाज होगोन आसामनि चिफ मिनिस्टारा अब्ला BPF नि दैदेनगिरि लिडारफ्रा गासैबो गंस्रिनानै थाजोबगोन मानोना साफा EVM मेसिननि थ्रुयै बायजोब जानाय नायलांदो अब्ला हमथायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा आङो गनायबाय आरो जुदि हमथानो हायाब्ला बर' हारिया जोबस्रांबाय होननानैहाय नोंथांमोना साननानै ला गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि